खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव गुबुन मोनसे भिडिअजों लोगोसे बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, जों बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायनाय जागोन दि जोंनि सानफ्रोमबोनि लाइफ जार्नियाव जोंनि थाखाय दुगैनाया मोनसे माबादि गोथौ जायगा लानानै दङ। जुदि नोंथांमोना शास्त्रआव मोनसे खोन्दो महरै लिरना दोनजानाय बे दुगैनायनि सोमोन्दै मिथिनो हास्थायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबनो हागोन आरो बे दुगैनायजों सोमोन्दो थानाय रहस्यखौ मोनथिनो हागोन। आरो जायफोरा बेफोरनि सोमोन्दै जेबो मोनथिनो लुबैया बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो हागोन। लोगोफोर, बुंनो थाङोब्ला दुगैनाया मोनसे जोंनि बयनिबो थाखाय मोनसे गोनांथार खामानिखा जायखौ जों सानफ्रोमबो मावबोखाबाय थायो। बेनिनो शास्त्रआव आइजो माहारिया माबायदि समाव दुगैनाया बयनिख्रुइ देरसिन होननानै बुंदों होनोब्ला फुंनि 8 बाजि। जों जेब्ला आइजो माहारिया फुंनि 8 बाजिनि सिगां सानफ्रोमबो गावनि सोलेरखौ दुगैस्रां लोबस्रां स्रां स्रां खालामो अब्ला बेजों बिमा माइनावआ जोबोर गोजोनो आरो बै सुबुंनि न'खराव जेब्लायबो बोर सास्रि हरनाय जायो होनना बुंनाय जादों। शास्त्रआव बुंनाय जायोदि सानफ्रोमबो जेब्ला आइजोफोरनि अनगायैबो हौवा माहारियाबो शास्त्रनि बिधि बिधानजों दुगैगोन अब्ला बै सुबुङा जिउआव गिलु-बालु बेमार खामार आरो दुखु दाहायाव गोग्लैनो गोनां जाया आरो रावबो गाज्रि मायाया बेबायदि सुबुंखौ गावनि जालाव फासायनो हाया जायोनो। जों सानफ्रोमबो जोंनि सुबिदा बादियै जायखि जेखि समावनो दुगैनाय जायो, नाथाय बेबादि दुगैनायखौ शास्त्रआव गोरोन्थि होननानै बुंनाय जादों। बेजों खम मुलाम्फा आरो बांसिन नुकसानसो जायोनो आरोना लोगोफोर। गुरुर पुराणाव गिदिर फिसा बाथ्रानि थैनाय थांनाय आरो बेवहारिक गियान संस्कार थानाय जानाय बेफोरनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंथिनाय जादों। बेखायनो जों दिनै बेखौबो फोरमायथिनाय जागोन दि गुरुर पुराणजों लोगोसे गुबुन गुबुन पुराणफोराव नियमजों दुगैयोब्ला माबादि मुलाम्फा मोननाय जायो। बेनि सिगां नोंथांमोना बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला थाबै साबस्क्राइब खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेबादि भिडिअनि नटिफिकेसनखौ थाबै मोनहैनो हायो। बेजों लोगोसे भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव। दानिया जों मोनथिना लागोन दुगैनाया मोनबेसे रोखोमनि थानाय जायो। गुबैयै दुगैनायखौ बाहागोआव राननाय जादों। बेफोर ब्रह्मस्थान, देवस्थान, ऋषि स्थान, मानव स्थान आरो दानव स्थान। बेफोरनिनो ब्रह्म मुहुर्तआव दुगैनायखौ शास्त्रआव बयनिख्रुइ देरसिन होनना बुंनाय जादों। ब्रह्म मुहुर्त माखौ बुङो होनब्ला फुंनि 3:30 5:30 समखौ ब्रह्म मुहुर्त होनना बुंनाय जायो। जायफोरा जोंनि भिडिअखौ सिगांनिफ्रायनो नायबोगासिनो बिथांमोना बेनि सोमोन्दै मिथिखायो जानांगौ। शास्त्रआव बै समखौ दिननि बयनिख्रुइ देरसिन सम होननानै बुंनाय जादों। मानोना बे समाव बारहावाया गोग्गो आरो दिव्य शक्तिफोरा बुहुमाव गोग्लैनाय जायो होनना बुंनाय जादों। जेब्ला जों बे ब्रह्म मुहुर्त समाव दुगैखांना दसे उनाव सान राजानि मुङै दै बावो अब्ला जोंनि जिउआव सुख सान्थि साग्लोबनाय जायो आरो न'खराव गोजोन खुसिया फैनाय जायो होनना बुंनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि तन मन मोन्नैबो मोजां गुनजों बेंखनजानाय जायोनो। नैथियाव देवस्थान। 5 बाजि आरो 6 बाजिनि गेजेराव दुगैनाय समखौ देवस्थान होनना बुंनाय जादों। बुहुमनि गासै गोथार दैजों जेब्ला जों बे समाव दुगैयो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जादों आरो बे समाव जों सानफ्रोमबो दुगैयोब्ला गासै रोखोमनि गाज्रि बारहावाया जोंनि जिउनिफ्राय जानगार जानाय जायो होनना बुंनाय जादों। थामथियाव ऋषि स्थान। शास्त्रआव जेब्ला अख्राङाव थरसे थरनै हाथरखि नुजानानै थानाय समाव दुगैनाय समखौ ऋषि स्थान होनना बुंनाय जादों। शास्त्रआव बे समाव दुगैनायखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बेनिनो 6 बाजिनिफ्राय 8 बाजिनि गेजेराव दुगैनाय समखौ मानव स्थान होनना बुंनाय जादों। बे दुगैनाया सान ओंखारजेननाय सम थामहिनबा सान ओंखारनायनि उननि समनि दुगैनायखौ बुंनाय जायो। शास्त्रआव बे समाव दुगैनायखौबो जोबोर मोजां होनना बुंनाय जादों। जेब्ला जों बे समाव दुगैयो अब्ला जोंनि सोलेराव
मोजां गोग्गो बारहावाया नांनानै थानाय जायो होनना बुंनाय जादों आरो नखरनि हाबा हुखायाव गोसो जनाय जायो होननाबो बुंनाय जादों। बाथियाव शास्त्रआव फुंनि 8 बाजिनि उननि दुगैनायखौ गाज्रि होनना बुंनाय जादों। बे समाव बुहुमाव देबि शक्तिया जोबोर खम नांनाय जायोनो, बेखायनो सुबुंनाव उत्साह आरो उर्जाया खम बिबांनि गोग्लैनाय जायोनो, जायनि थाखाय बेबायदि सुबुङा अलसिया बानाय मोनखांनाय जायोनो आरो गोबां खामानियावबो गोसो जनाय जाया, बेबायदि बुंनाय जायो आरोना। बुंनाय जायोदि 8 बाजिनि उनाव दुगैग्रा सुबुंफोरा खम बिबांनि जौगासारनायखौबो नाजावनो गोनां जायोनो। बेबायदि सुबुङा बुहुमाव गोग्लैनाय देबि देबतानि शक्तिखौ खम बिबांनि मोननांगौ जायोनो। बेखायनो सान ओंखारजेननाय सम थामहिनबा सान ओंखारनायनि सिगांनि समाव दुगैनायजों शास्त्रआव बयनिख्रुइ मोजां गुनखौ लानो हानाय जायो होनना बुंनाय जायो। दथियाव दानब स्थान 12 बाजिनि उननि समाव दुगैनाय समखौ शास्त्रआव दानब स्थान होनना बुंनाय जायो। जाय सुबुङा सान ओंखारनायनि गोबाव समहालागै दुगैनाय जाया, बिथांमोना देहायाव गाज्रि आरो सानसे थारला रागा बेफोरबायदि जेंनाजों जुजिनो गोनां जायो होनना बुंनाय जायो, जायनि थाखाय मावनो लानाय हाबा हुखाया हेंथा सोमजिखांनाय जायो। बेखायनो गुरुर पुराण थामहिनबा गुबुन गुबुन शास्त्रआव फुंनि ब्रह्म स्थान, देव स्थान, ऋषि स्थान आरो मनुष्य स्थानखौ सर्वश्रेष्ठ होनना बुंनाय जादों। जेब्ला जों बेबायदि दुगैनानै इसोरखौ खुलुमो थामहिनबा सान राजानो दै बावो, अब्ला जोंनि थाखाय जोबोर मोजां। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों 8 बाजिनि सिगां दुगैयोब्ला मा मोननो हायो बेनि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिनो हाबाय। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ एसे बाहायजाथाव मोनदोंब्ला नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम गोसो गोथारै नायजोबलांनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय